खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो विधानसभा बिसायख'थिनि सिगां UPPL दोलोनि जेरैथिंबो खहा UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरखौ हमथानानै लाखिनायाव फेलें जादों UPPL दोलोनिफ्राय फिन सानै UPPLनि गागि दैदेनगिरिफ्रा UPPL दोलोखौ एंगारनानै BPF दोलोआव जयेन जाबाय बारग' MCLA गुनेश्वर गयारी बिथाङा UPPL दोलोखौ एंगारनानै BPF दोलोआव जयेन जाबाय बिथाङा सुबाइझार बियाबनि बारग' MCLA मोन ओजोंहाय दतमा बियाबनि बारग' MCLA ज्योतिरेन्द्र ब्रह्म बिथाङाबो UPPL दोलोखौ एंगारनानै BPF दोलोआव आखाइ हमबाय गसाइगाव मिउनिसिपाल बर्डनि बारग' चेयारमेन प्रफुल्ल इस्लारि बिथाङाबो BPF दोलोआव आखाइ हमबाय फोरमायथिनो गोनांदि BPF राजखान्थि दोलोआ दासान्दि दिसपुर चलत जात्रा लागासिनो दङ बे दिसपुर चलत जात्रायावनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै दैदेनगिरिफ्रा BPF दोलोआव आखाइ हमफैदों थिग बेबायदिनो मैयानि सानावबो चिरां जिल्लानि बिजनी बर' लागोआव BPF दोलोआ गेदेर रेलि लादोंमोन बे रेलियावनो बारग' MCLA गुनेश्वर गयारी आरो बारग' MCLA ज्योतिरेन्द्र ब्रह्म बिथांमोनहा BPF दोलोआव आखाइ हमफैदों बेनि अनगायैबो 14 नं चिरां दुवार बियाबावबो UPPL दोलोनि जेरैथिंबो गुगानाय साफानि उनाव साफा दैदेनगिरिफ्रा UPPL दोलोखौ एंगारनानै BPF दोलोआव आखाइ हमफैदों थिग बेबायदिनो 14 नं चिरां दुवार ब्लक UPPLनि लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि गेवलां बसुमतारी बिथाङाबो गावनि बिबाननिफ्राय बे समाव रिजाइन होबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिशनार मावख'निफ्राय मोनसे फोसावदों दिनै लकेल हलिडे फोसावदों उदालगुरि जिल्लायाव श्री श्री कृष्ण दल महा उत्सवनि थाखाय दिनैनि सानखौ उदालगुरि जिल्लायाव लकेल हलिडे हिसाबै फोसावदों दिनैनि सानाव गासै सोरखारि मावख'जों लोगोसे सोलोंथाइ फसंथानफोर फाइनान्सियेल इन्स्टिट्यूशन कअपारेटिभ बेंक बेफोरो बन्द थागोन खालि इमार्जेन्सि सार्भिसाल' बन्द थानाय नङा लोगोसेनो जायफोर सोलोंथाइ फसंथानफोराव आनजादजों लोब्बा दङ बेफोर सोलोंथाइ फसंथानफोराव बन्दआ थानाय नङा श्री श्री कृष्ण दल महोत्सव उदजापन कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया 6 मार्च अदेबानि दिनैनि सानखौ बन्द लाखिनो थाखाय पेटिशन होदोंमोन बेनि उनावनो उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिशनार मावख'निफ्राय दिनैनि सानखौ उदालगुरि जिल्लायाव लकेल हलिडे हिसाबै फोसावनानै होदों रायजो सभानि एमपिनि थाखाय प्रमद बर'खौ UPPLनिफ्राय सायख'बाय आरो प्रमद बर' बिथाङा रायजो सभानि एमपिनि थाखाय नमिनेशनखौ गथायबाय मैयानि सानाव आसामाव 3 सिटनि थाखाय रायजो सभानि इलेक्शन जागोन मोननै मासियाव BJPनिफ्राय गेलेगोन मुङा टेरास ग्वाला आरो जगेन मोहन बिथांमोनहा गेलेगोन ओजोंहाय UPPLनिफ्राय प्रमद बर' बिथाङा गेलेगोन सिगांनि रायजो सभानि एमपिनि टार्मआ फैगौ एप्रिल दानाव जोबगोन बेनिखायनो बिथांमोनहा गोदानै एमपिनि थाखाय नमिनेशनखौ होबाय रायजो सभानि एमपिनि नमिनेशन होनानै प्रमद बर' बिथाङा गासैबो दोलोनि MLAफोरनिफ्राय मदद मोननो हास्थायनायखौ फोरमायथियो बड'लेण्डनिफ्राय थांनानै बड'लेण्डनि थाखाय आसामनि थाखाय नर्थ इस्टजों लोगोसे गासै भारतनि थाखाय जाहाथे खामानि मावनो खाबु मोनो बेनि थाखायबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा आरो UPPLनि दैदेनगिरिफोरनिसिमबो साबायखरखौ जासियो प्रमद बर' बिथाङा नमिनेशन होनायाव 20 MLAफोरा साइन होदों बा सागानखौ होदों होननानैबो फोरमायथिनो गोनांदि प्रमद बर' बिथाङा रायजो सभानि एमपिनि थाखाय नमिनेशन होनायनि उनावनो बिथांखौ दोलोनि दैदेनगिरिफ्रा गाजा गोमजायै बरायदों जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियावबो BTSनि 15 बियाबनि मादाव 15 बियाबावनो UPPL राजखान्थि दोलोआ गसंगोन बा बिजाथिखौ होगोन होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा कार्बि आंलंआव एयारक्राफ्ट क्रेश जादों इन्डियान एयार फर्सनि सुखय Su-30 MKI फाइटार एयारक्राफ्टआ क्रेश जादों कार्बि आंलंनि चौकी हलायाव जानो मोन्दों बे जाथाया मोनानि 8 रिंगासो समावनो बे जाथाया जानो मोन्दों रिपर्टनि बायदिब्ला जरहाट इन्डियान एयार फर्स बेसनिफ्राय टेक अफ खालामनायनि दसे उनावनो राडारनिफ्राय मिसिं जादोंमोन आरो कार्बि आंलंनि हाजो ओनसोलाव क्रेश जादों होननानै उनाव मिथिनो मोननाय जादों एयारक्राफ्टआव 2 पाइलट दंमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों नाथाय बिथांमोननि थासारिया बे समाव माबोरै दङ बेखौ जेबो मिथिनो मोननाय जायाखै लोगोसेनो रैखा खालामनायनि हाबाखौ मावनाया जागासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों बिथांमोनहा ट्रेनिं मिशनाव दंमोन नाथाय मा जाहोननि थाखाय फाइटार एयारक्राफ्टआ क्रेश जाखो बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै मोनबेसे मासियाव BPF BJP आरो AGPआ गेलेगोन बे दासिमबो फाइनाल जायाखै सावरायनाया दासिमबो जागासिनो दङ बे खोथाखौ फोरमायथियो BTSनि गाहाय हाग्रामा महिलारिया नाथाय NDAनि गेजेराव एलायन्स दानाया जाबाय आरो
BPF BJP AGP नि गेजेराव मासि रानज्लायनाया आबुङै सावरायजाबाय बा थांखि लानाय जाबाय होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। जेरावबो फ्रेन्डलि गेलेनाय जानाय नङा होननानैबो फोरमायथियो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिबावदि एलायन्सनि गेजेराव मासि रानज्लायनाया आबुं जाबाय। दिल्लीनिफ्राय गनायथि मोनोब्लानो बबेयाव सोर गेलेगोन बेखौ फोसावनानै होनो हासिगोन। नाथाय दिल्लीनिफ्राय गनायथि मोननायनि सिगां रावबो जाहाथे फोसावा बेनि थाखायबो गावनि एलायन्स दोलोखौ खावलायो गिबि मन्थ्रि बिथाङा। बिथाङा फोरमायथिबावदि एजिपिनो सिगां जेसेबां मासि एंगारनाय जादोंमोन फ्राय बेबायदिनो मोनसे मोननैल' खम बारा एंगारनाय जादों आरो BPFजोंबो मोजाङैनो सावरायनाया जाखाबाय। बक' दुधनै सोनाब गवालपारानि थाखायबो राभा जौथ संग्रामि मन्चजों सावरायनाय जाखाबाय होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। ओजोंहाय हाग्रामा महिलारिया फोरमायथिदों दि NDA हिसाबै दासिमबो सावरायगासिनो दङ आरो 9 मार्चआव BPFआ PMB मिटिं जिरायगोन। सिट रानज्लायनाया दासिमबो फाइनाल जायाखै। BPFआ मोन 15 मासिखौनो बुंगासिनो दं होननानैबो दाबि खालामो हाग्रामा महिलारि बिथाङा। एकाडेमिक इयार 2026-27 आव थाखो 9 आरो 10 नि माखासे टेक्सटबुकफोरखौ सोलायनो बा माखासे आयदाफोरखौ सोफादेरनो थांखि लादों। बेनि थाखाय आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डनिफ्राय फोसावदों। फोसावनाय बायदिब्ला थाखो 9 आरो 10 नि मेथामेटिक्स, थाखो 9 नि ससियेल साइन्सनि पार्ट 3, थाखो 10 नि ससियेल साइन्सनि पार्ट 3, थाखो 9 नि एडभान्स मेथामेटिक्स जायखौ थांनाय बोसोराव साफायनाय जादोंमोन। बेफोर मख'नाय टेक्सटबुकखौ एकाडेमिक इयार 2026-27 आव बाहायनाय जानाय नंला। गोदानै सोलायनाय टेक्सटबुकनि सिलेबासखौ आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायहैनो हागोन। मख'नो गोनांदि सिगाङाव मख'नाय आयदानि अनगायैबो थाखो 9 नि संस्कृत थाखो 10 नि कार्बि आरो गार' एमाइल आरो माखासे आयदाफोरखौबो सोलायनो थांखि फोसावदों। कंग्रेसनि गोबां गागि दैदेनगिरिफ्रानो बे समाव कंग्रेस दोलोखौ एंगारनानै BJP दोलोआव आखाइ हमहैदों। फैगासिनो दङ आसामाव बिधानसभा बिसायख'थि। बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै दैदेनगिरिफ्रा मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव बास्लायलांनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे सिगांनिफ्रायनो जाबोबाय थानाय मोनसे नुथाय। थिग बेबायदिनो BJPनि मावखुलियाव कंग्रेसनि बारग' केबिनेट मन्थ्रि एबा मंगलदै बियाबनि बारग' MLA बसन्त दासआ बे समाव कंग्रेस दोलोखौ एंगारनानै BJP राजखान्थि दोलोआव आखाइ हमहैबाय। बेनि अनगायैबो कंग्रेस हान्जानिफ्राय खेबथामै MLA देरहासार जानो हानाय कमलाक्ष देव पुरकास्ट, शशिकान्त दास, कंग्रेसनि बारग' जइन्ट सेक्रेटारि भार्गव कलिता आरो तृणमूल लाइमोन कंग्रेसनि मिरु गाहाय नेहाथारि कंकन नाथआ BJP दोलोआव मैयानि सानाव आखाइ हमहैबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।